खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 सेप्तेम्बर बृहस्पतिबारनि पान्जामुथिखौ फरायथिनो लादों आंखिलिकां ब्रह्मआ। पान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हास्थायना थानायखौ मोनफुङैयाव रोनावगोन, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। वृष राशि। आसा खालामनानै थानाय सिमां मिजिंफ्रा जाफुंसारगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। नोंथांनि थांखि जाफुंसारनायाव बिफानि खुसि फैगोन, नखराव सान्थि फैगोन। कर्कट राशि। माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। सिंह राशि। खामानिफ्रा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो मेंनाय मोनगोन। कन्या राशि। गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंगोन, सुख सान्थियैनो साना बारलांगोन। तुला राशि। धोन दौलत आरजिनानै लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन। वृश्चिक राशि। माबा मोनसे जाहोननि थाखाय गावनि आंगोजों नांलायगोन, सोमोन्दो गावस्रालायगोन। धनु राशि। हरखाबै देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन, सावस्रिखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। मकर राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, बयजोंबो अनसायजागोन। कुम्भ राशि। नोंथाङा गावनि थांखिसिम सौहैनो हागोन, दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। मीन राशि। गोसो थोनायनि लैथोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।